रागा जोंनानै हाबनो होननानैथ' फैबाय आं दा नाथाय रादे माने बै दुप्लिकेटआ न' सिङाव दंसो ना मायथाय सुदेमनिबो मिस कल जानानै दङ टेनसन जाबाय खोमा बिसोरबो आंबो फनखौनो हमाखै मा खालायनो दां आं जेबोखौनो सानना मोनासै मा खालायनो हामगोन जेबो लामाखौनो मोनला माथो आं दा सोरनाव थांना मा होनैनो सोरखौ मा बुंनां आं गावखौनो जेननाय बायदि मोनबाय आं मा खालायबावनो आंना खर' खामानि आगै आं मा खालायनो दा आं रितुनि सिगाङाव थांनानैबो सोंहैनो हाया मा खालायनो आं अबे जार्लायाव गोग्लैखौ आं मा जार्लायाव गोग्लैखौ बेफोर माइबासो खालायनो फैदोंमोन आं माइबासो नुफैबाय माथो आं जुदि फैयालासिनो थागौमोन मा जागौमोन मा खालायनो दा आङो र' सुदेमखौ फन खालायनानै खिन्थानो हामगोन नामा बेयाव मा सोलिगासिनो मायबा मोनसे जानायनि सिगां आं सुदेमनो खिन्थाहरनि नङाब्ला आरो मायबासो प्रब्लेम जाबावगोन र' आं सुदेमखौ फन खालायना खिन्थाहरनि बेयाव मा जागासिनो हम सुदेम फनखौ हम मानो हमाखै आं बेसे टेनसनाव दङ हमनाय फनखौ मा खालायनो सोरजों मा होननो सोरनिफ्राय मा लानो आं मा खालायनो जाजोब्बाय आङो मा सुदेमाबो फनखौ हमाखैलै हेल' सुदेम आं फन हमनाय माने सुदेम बेयाव मा जानानै दं मिथिगौ ना मायबा मायबि जाजोब्बाय मा होनदों नोङो मा जालाबायदों बुजियाखै आङो मोजाङै बुंनाय बुजिनायानोथ' गोब्राब सुदेम आं निजेनो बुजि मोनाखै मा जागासिनो बेयाव मा सोलिगासिनो बेयाव आंनो खर' गिदिंजोब्बाय आंनो फोथायनाय मोनाखै सिमां बायदिसो मोनबाय दं आं मा जागासिनो बेयाव मा जादों मोजाङै बुंनाय नोङो आं जेबो बुजि मोनाखै मा जामारदों आं मा बुंनो नों फोथायनाय नङा आं बुंनायखौ नों नुबासो आश्चर्य मोनगोन नों फोथायनाय नङा नों नोंनि मेगनखौ फोथायनो हानाय नङा नों मा नुगासिनो नों फोथायनो हानाय नङा देनाय बुंनाय बाथ्राखौ गोलाव खालायबाय थादों मा जामारदों मोजाङै बुंनाय मा नुदों नोङो बक्सिजों माबाजों माबा खालायदों नामा हानाजों रितुमोना मोजाङै दंना गैया आरो बाबुआ मोजाङै दंना सुदेम मिथिगौ ना बेयाव आं बायदि सेम टु सेम सासे मानसि दङ आंनो आरो रावबो सिनायनाय नङा बेखौ आंसो साननानै थादों दा बयबो आंखौसो सानदों मा सेम टु सेम नों बायदि आं बायदि जादों सानदों मा बुंदों नों आं बुजियाखै बेनोथ' आंबो बुजियाखै मा जागासिनो बेयाव मा सोलिगासिनो आं बायदि एखे सेम महरनि रादाय रितुनि न'आव दङ आं रादाय नाथाय बिसोर रादाय जानानै बे न'आव थागासिनो मा नों बायदि एखे महरनि रादाय रितु न'आव बेलाय माबायदि जानो हागौ नुदों बेनो थार आं गावनि मेगनजोंनो नुदों माबा नों सोरखौबा नुदों खोमा बेबायदि माब्लाबा जायोना एखे महरनि बायदि मानसि नुफ्लाङो नों बेखौसो सानदों खोमा नङालै सुदेम मानो बुजिया बेबायदि एखे महरनिखौ एसे एखे महरनिबा सिनायो नाथाय बेबायदि नङा नों नुबा नों गावनो फोथायनो हानाय नङा नों सिमाङावसो दंबायदि मोनगोन नंगौलै सुदेम नों आंखौ मानो फोथाया आरो आंल' नुवाखै सन्जिबाबो नुदों सन्जिबाबो मिथिगौ नों फोथायनाय मोनाखैबा नों सन्जिबखौ फन खालायनाय सन्जिबाबो बेखौनो बुंगोन आं गावनो साननानै आगोर मोनाखै बेथ' नंगौ आंनि मोखाङावनो जोंफोर नुजोब्बाय बेथ' रादायबो जानानै फैदों नाथाय मानो फैदों मा खालायदों मा माबादों आं जेबोखौनो हमना मोनाखै आंना खर'आनो खामानि होआखै नोंखौ आं खोन्थाहरनो होननानैसो बे बाथ्राखौ खिन्थाहरबाय मा खालायनो आं सुदेम नों बुंनानै आं मा खालायनो नों जायखिजाया मोजाङै था आं गिनायसो मोनजोबबाय मा जानला मोनला बुजिस' हाया मास' हाया मा जालाबायखो बेफोरो नों रितुमोनाव थांनाङा नों फैफिनदो नों माबोरै आं माबायदि थांफिननो आं बेफोरखौ जेबो मोनथिया आं जेबो हमस्लाबनो हायासै खर'फोरासो फाग्ला जासिगोन आंना मा नों बायदि डुप्लिकेट मा सानै जाथा बेफोर आं
जेबो हमना मोनाखै नों बेफोराव जेबो खर' लागाय नङा नों बेफोरनि गेजेराव जेबो हाबनाङा नों माबोरै फै गामियाव माबोरै फैफिनदो नों बेफोरखौ नायबाय थानाङा नों माबोरै फैफिनदो आं दा बेबायदि थांनो हायाना नाङा आं गिजोब्बाय नों माबोरै फैदो गामियाव फैफिनदो नों बेयाव थानाङा नोंनि थाखाय खैफोद जागोन आं मोनथिखाबाय आं नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै गिजोब्बायसो आङो बेफोर ओरैनो जाबाय थाया मिथिगोना बेफोर ओरैनो जायाखै माबा मोनसे सोलिगासिनो नों फैफिनदो दिनैनो फैफिनदो मानो फैफिनद्रा दाय नों बेयाव थानांला बे जायगाया नोंनि थाखाय मोजां नङा फैफिनदो माबादे दिनैनो फैफिन आंनि बाथ्राखौ खोनासंदोंना खोनासङाखै नोङो फैफिन नों बेबायदि खैफोदनि समावबो माबायदि बेबायदि गोसो लोरबां जानाय बाथ्राफोरखौ बुंनो हागौ बुंनाय नोंनो जुदि बेबायदि बुङो आं आरो आंनि गोसोखौ माबायदि दाद खालायनो हागोन बुंनाय आं गियालासिनो माबायदि थानो बुंदों नोङो नों बेफोरखौ बुंनानै आरो आंनि गोसोखौ बांद्राय लोरबां खालायनाङा आंना खर'फोरा ओरैनो खामानि होखायाखै आं जेबो सानख'नो हाखायाखै नों बेबायदि गोसो लोरबां खालायनाय बाथ्राफोरखौ दा बुं नों गोसोखौ बोलो फैनाय बाथ्राफोरखौसो मिथिबायना बेफोरखौ दा बुं बेबायदि समाव आं गिया मा खालायगोन बुंनाय नोङो हेल' दादाय हेल' दानासो होबाय खोमा मा जागोन मा खालायनो आङो आइनो माबोरै खिन्थादों मानो जाथो बेफोर जालाबाय थायो फाटनायाव थांबानो मायबा नङा मायबा मोनसे जाना फैथारो आं बेयाव थांनो होनोनो बाखायो दा थांनानै मा जालायखो बेफोरो बुजि मोनानो हमस्लाबनो हायानो मा जालायखो बेफोरो गिजोब्बायसो आङो मा जाबावगोन दा रादाया लिंबाबो फैखाया बेबो खुराखा मा खालायनो आङो मा खालायनो साला बे सैमा दुप्लिकेटआ दासो ओंखारलांदों 2 नाम्बारि जात साला सैमा नोंखौ गारा आङो नोंनि साननायफोरखौ मोनथिदों आं नों मानो थाफैदों बेयाव जयै जाग्रा नोङो सानसे आंनि न'आव थाना दासो ओंखारलांदों साला नोङो 2 नाम्बारि साला जयै जाग्रा ला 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 दासो ओंखारलांबाय बियो बेनो चान्स आं रितुजों थांनानै मोजां रायज्लायहैनाया आं रितुखौ जेबो बुङा देनाय थेवबो मायबा मोनसे बाथ्राथ' मोनथिगोन आङो एसे मायबाबाबो डिटेल्सफोरथ' मोनथिगोन आङो रितुनिफ्राय बे 2 नाम्बारिया दानो फैयाबा हामसिगौमोन न' सिङावथ' हालायाबो गैखाया बेनो सम आं रितुजों थांनानै मोजां रायज्लायहैनाया जायखिजाया 2 नाम्बारि दुप्लिकेट नोङो साननैसोल' नोंनि साननाया माब्लाबाबो जाफुंखाया आं फैबाय आं रादाय आसलिया फैबाय नों नख्लिखौ आं मालाबाबो थानो होआ बेयाव नोंखौ होखारना सारिखागोन आं थांनि र' माबार अबावबा फैगोनसो बिमा बिहामजोआलाय मा एसेबो मोजां मोनाखैनो नामा एसे मोजां मोनदोंनो आगोलनिख्रुइ ए मोजाङै जाहो लोंहो दे आरो बे ना सिंगिखौ लाबोदोंमोन आङो संदोंना सङाखै बेबायदि बेमारफोराव बे सिंगि ना मावना बेफोरखौ जानांगौ मोनथिबायना गोथावै सं मालाय बिहामजोआ गावनो सङोनो मानिमुनिजों ए जानाय लोंनायखौ खिन्थु मोजाङै खालायनो हो दे बिसिना दाबो बै आगोलनि बै न'आव थानाय सिख्लानि सभाबफोरानो खाराना थाबनो सम लायो बेफोरखौ सोलायनो दाबो बिसोरो बै सिख्ला समनि बायदिनो जाया लोङा थानो नागिरो बेबायदि जाया दे बेमार जागोन मोजाङै मारला नाय मानसिखौ जानायफोरखौ जायो दे जायो बापरे बिहामजोखौ बिराद टेनसन लाखायो जायो दे आं संना होखायो आरो जायाबाबो रायखायो आङो जायो आजिखालि आगोलसो फैग्रा जायामोन औ जाहो जानाय लोंनायाव मा खमि दङ जि जागोन बेखौनो लाबोना होफैगोन आं जाहोल' बेमार आजार जाबा जेबो सान्थि गैया जायो न'आव बेखायनो बेमार जानायनि सिगांनो बेफोरखौ नायखानांगोन खालि बेमारल' जानाङा जायो दे दाना जासाबो एसे जानो हो देलाय नै सुदेमा फन खालायदोंमोन दहाय आं गारि सालायबाय थानानै हमाखैमोन फन खालायनाय दायो रायज्लाय मानो हरदोंमोनथाय बाजैया फन खालायदोंमोन खालायगोन दे आं दा औ माबालाय देलाय खेबसे बेरायना फैनो हामगोन नामा न'आव थांनाया नोंसानाव आरो सुदेमलानावबो थांना फैखानाय बायदि जागोन थां नामा गाबोनो थांनोथ' लुगैदोंमोन र' माबादे फैगोन सप्तायाव थांसिगोन खोमा फैगोन सप्तायाव औ माथो आरो गाबोननिफ्राय मिस्ट्रिफोरबो फैगोननो थांबोला आरो खस्थ' जागोन माथो न'आव ओंखाम संनो मानो ए मिस्ट्रि फैगोन होनदों नामा औ आइया मिस्ट्रिफोर फैगोन होनना बुंदों माथो गाबोन 3 फैगोननो
ओंखाम जागोन नामा एबारनिया आगोलफोरनिया माथो ओंखाम जायामोन गावबा गावनो संना जायोमोन ओंखाम संनांगोन होनना बुंदों माथो फैगोन खोमा होमबा उन्दुनोसै ओंखारबाय आं नोंबो उन्दुआमोन दसे उन्दुफै खामानि दामानि गैला माथो जेबो उन्दुनो गोसो गैयालै आं टिभि नायनि थां होनबालाय नायथां आं उन्दुनोसै दसे उन्दुनासो दं खोमा बिसोरो लिङा दे डाइरेक्ट थांनि आं अरे साहब जी आप अभी आ गए अरे साहब जी आप तो अभी अभी निकले थे अभी आ गए शांति शांति तुम ठीक तो हो ना अरे साहब मेरे को क्या हुआ हम तो ठीक है आप ठीक हो कि नहीं नहीं मैंने ऐसे ही पूछा वो अरे साहब आप थोड़ा नहीं थके लग रहे हैं। मैं ठीक हूँ टेंशन जाओ जैसे तुम लग जाओ रहे हैं आप ठीक तो है ठीक है साहब आप अभी मार्केट में जाएंगे तो वो लेके आना ठीक है मत भूलना मैंने आपके लिस्ट में लिख के रखा था वो सरसों का जो गांव में तेल मिलता है ना वो प्योर वाला सरसों वो वाला तेल शांति आंखौ बे 2 नाम्बारखौ होनना सानबाय थादों ठीक है साहब जी हाँ मैं ला दूंगा